हाबाफारि दङ जोब्बाय जाहैबाय ना स्टाफखौ आंनो नांगौ बोरै फैलाय खुलुमबाय रायजोफोर नै दिनै दंफैलाय जोंनि 1 नं फाथाबारि सानजारां क्लाबनि फोथाराव ओमफ्राय नैबे जाहैबाय दद्रा बाजार 1 नं फाथाबारिनि दद्रा बाजार ओरैबो मा फानदों नै नायदो दखानदारफोरखौ फख्रि बायदि बायदि सावगासिनो नै गोथाव सावदों एसे नांदों दा नांखांदोंसै नै एसे नांखागोन दिनैहाय फाइनाल ना ओरैबो नै थाले एवनाय मैसो गाराम्बा आलु सब ना मा जाखैलाय पानिपुरि गय भार' भाजाबो दंबावसो नै हेल' मेडाम जी माबायदि नांदों मोजाङै नांदों एसे सेल हरख'नो हालायाखै वाब खामायसिगोन नोंसोर ला दिनैहाय हरख'नो हालाया नै दखानदारफ्रा हाया जायो दाम नांदों आमथेखा सिदाबारिनिबो दङ नै आमथेखानि लादुनो सिदाबारि नांदोंना नाङाखै नांबाय एसे नांबाय मोनायाव साफा जायो दाहाय मोनासिमाव गारि पार्किंआनो नै बुंजोबलायबाय रायजोफोर ओरैबायदि मानसि फैबाय ओमफ्राय दिनैथ' फाइनाल खेला दिनैनि खेलायानो जादों जाहैबाय सिनायथि FC मालिबिथा डिस्ट्रिक्ट चिरां ओमफ्राय बिनि एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय बिनक FC दालुवाबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार सुबर्ण एक्टर फैदों सोरबाफोर लोगो हमनो गोसो दङब्ला सुबर्ण एक्टर फैबाय जोङो सर्ट मुभिनि कमेडियान एक्टरा अनिलनि पार्टनारा दंफैयो जायनो लोगो हमनो गोसो लोगो माबा गांबेसे दानखो गांथाम 50नि नायनि दाननायावनो माथो बिहिरनो वा ओरैबायदि बिहिर नै टिकेटनावहाय आखाइजों आखाइ नै ओरैबायदि बिहिर चिकेन मास्टारफोर हरख'लायनो हायाखै माथो नायदो नै गोबाङै नांबाय नामा चिकेनालाय हरख'लायनो हायाखै नै ओरैबो बिसिगासिनो नै सासे सानै साथाम साब्रै साबा 6 जन थालायखादों दा सिङाव हाबबोबाय ओरै नायदो ओमफ्राय टिकेट हरनायफ्राखौ जि जाजावबा जालायदों नै बिसिनायाव नोङो भारा टिकेट बिसिग्रायाव गावबागाव डिपार्टमेन्ट जाहैबाय मावफैदेरनांगौ जायो गुबुन डिपार्टमेन्टजों हरख'लायनो हायाखै नै एकदमबारे प्रेसमेथा बसुमतारी बिथाङानो जाहैबाय नै आइलेण्डनि सिख्लाफोर जाहैबायसो नै नायदो रेबां नोंसोर आइलेण्डनि सिख्लाफोर दा कैसा फील कर रहे हैं? हम तो कोशिश कर रहे हैं जीतने के लिए अच्छे खेलने की कोशिश जरूर करेंगे जरूर कोशिश करो जीत जाएगा नया प्लेयर है कि नहीं नया प्लेयर दो आदमी दालुवाबारिनि जाहैबाय बिथांमोना नै बिनक FC दालुवाबारिनि प्लेयारफोर गाव गावनो डिसिप्लिनखौ मेनटेन खालामदो आरो मोजां जिरायनानै जोंनाव खेलाखौ बे सोराङा बे फरनाम जोग्रा खाथियाव मानसि बांदों बेखौहाय आउटआव लानांगौ सि गोसोमखौ
दिनै मारै सार एसे बुंहरदो दाथ' फाइनाल जाहैबाय देरहागोनखौ आसा दङ दा मा जायो गेलेलांसिगोन गोदान प्लेयारफोर लाबोदों लाबोआखै दाख्लैनिफ्राय सानै साथामसो प्लेयार चेन्ज जादों माने माखासे प्लेयारा गावबा गावनि माखासे गेमनि थाखाय टिमनि माबानि थाखाय बिसोरो माने गावबा गाव टिमनि गेम गेलेनो थांदों आरो क्लाबनि गेम बेनिखायनो गोदान लाबोनाय जादों आरो साथामसो जेरैखिया देरहानांगोन औ देरहानो नाजानोसै थेंक इउ गोसोमजों गुफुरजों ना दिनैनि खेलाया Ya, थारैनो जोंनि खेला स्टार्ट जानोसै बेनिखायनो जायफ्रा दासिमावबो बाहेरायाव दङ गोख्रैनो हाबफैदो कमिटिनिफ्राय खावलायहरनाय थाबाय नैबे गोमोआनो जाहैबाय सिनायथि एफसि मालेबिथा चिरां डिस्ट्रिक्टनि जाहैबाय बिनक एफसि दालुवाबारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट रायजोफोरखौ नायदो नै खेलाया दायो जागायबाय आरो माबायदि मोनदों सार फार्स्ट गल मोजां मोनदों मोजां आरो सोमावनो नाजाबावगोन प्लेयारफ्रा देरहानांखागौ थेंक इउ मा जाखो गोलैनानै थाबा हनै माबोरैथो जाबाय थाखोरा एसे हेबखायनो माथो जादों जों कमिटिनिफ्राय गले गले खावलायदों जिरायलायजोबो बयबो खेलाया दासिमाव सिनायथि एफसि मालेबिथा खेलाखौ नुबाय दा हरनो सेवायमोन फिनजोब्बाय उल्था गरे सेवामोन जों सोलाय गोरोबारि खुसिलै बरिया बिदि जानांगौ लासै नायनो मुजियो ओरैबायदि जायगा गैलायै रायजोफोर दङ नै दिनैहाय हा थिगबो गैया चिकेनबो जाबाय माथो एबार एक्ट्रिसनि मोसानाय नायसिगोन पन्सास थाखानि नायनाया दिनै लस जायासैब्रा दिनैहाय एकदम हाथाबा मोसाजोबखाबाय दारा दिनैहाय इन्टारेस्ट दं दा खेलाया आइसाल थाइसाल दिल्ली सिल्ली गासिबो जोबखायो आं दारा गुवाहाटि सुवाहाटि आइसाल गासिबो जोबखायो आङो रंजना सावजोब्बाय नै ओरैहाय बरिया खेला बरिया जादों ना बरिया सुपार हिट ना मोजां दा एसे साम'सासिगोन हनै
Ayo, ang Muslim yang lendang. Musang. Muria. Ayo, 우리번에 구식하네. 야, 나이드. 안 그러시 너희 나이저풀고 나이는. 어이. 프리스미타 부스무타리. 아, 무장. 길래 뭐 바지? 네. 무장다. 무장. 어래 다우시 하지 포동네. 그크라우 카이론당. 네. 아유. 너사 호들이야. 와. 오크라우 좀 파인당 요하. 익시사 무장 운동아. 오래다. 모장 홀레. 아따라 진짜 발레. 모장 홀레 켈레요. 무장다. 모장. 네. 예. Boria muja negara longgili sih. Orang ini sekolah bawa sini. Mama ini musanya orang ke. Orang itu daurang lo zakaya. Wah. Nacho. Ditiba pada Radar Amar. 이제 가능식은 우리 하이. 와요 따라. 세트스님 사는 건 랭랭 안 오이. 아? 로. 이건 너 가능한 거 탑 소년이 우리 하이. 아유, 나 혹시 하지 못하네. 아유, 어이, 아, 이 디스코 나이는 가득 나이. 노라, 어이, 익시샤 먹어야지. 익시샤. 쌍이 강그리가 뭐, 어이, 우리 장난 아니다. 구다구다도. 오우씨. 리발 안 오네. 라고. 민빨리. 오우씨. दायो खेलाया जागायफिनसिगोन मोननैबो टीमा गरनै सोना दं आरो ओरैबायदि हिट जादों इन्टारेस्टिं नायनो बे सोलाय बे Ayoy. Amai munra. Nongana. ayo. Lại học đi lại. Boria. Ayo raro duse. 그냥 난 가다听 우대ው 나 든드라. 시적. 헛 나오는데. 아실라간 근ang selana bila ini. Sister, resmeta konten. Sina
NIT FC-आ मालिबेटाया देरहाबाय उइनार जाबाय टाइब्रेकार गेलेनायजों थांनानै गोसोआ एकदम पुरा इन्टारेस्ट मोनबाय गोजोननाय मोनबाय आरो जेब्ला गरनै सोखांनायनि उनाव गरनै सोजाफिनोब्ला माबायदि मोना गोसोखौ एसे माने गिनाय मोनोमोन माने धन्यबाद थाकेल सारनो जों गरनै सोखांनायावहाय बिसोरो एसे दुरबल जाबायमोन बिनि उनाव जोंनि माखासे बेस्ट प्लेयार मिस्टेक जानानै ৰাইজে আমাক বাছনি কৰি দিছে এইটো আগতীয়াকৈ দিয়া হ'ব मोजां गेलेनो हादों তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছো যোনে বেষ্ট প্লেয়াৰ এতিয়া বাছনি কৰা হৈছে এইটো হ'ল উইনাৰ টিমৰ 23 নম্বৰ জাৰ্সি অমিত ঠাকুৰীয়া আপোনাক ইয়াত बेस्ट प्लेयारा बिथांनि आखायाव थांबाय आरो धन्यबाद थाबाय सानैसिम दायो जोङो उइनार टीमनि थाखाय जोङो मोनसे ट्रफि दोन बे समाव जों सिनायथि FC प्राइजखौ अनसुंथाइ जोंखौ मदद होबाय बिथांमोनखौ जों बिथांमोननो मान बावनांगौ हाबाफारि दङ एक्ट्रेसनि मोसानायखौ नायनो थाखाय नेगासिनो रायजोफ्रा बे समाव बिथांमोनहा जोब्बायानो जाहैबाय सोरां नार्जारि जोब्बाय जाहैबाय ना स्टाफखौ आंनो नांगौ ओरै फैलाय